Ini Bororaw Guji Boro Thunlai Afatni Tangguti मोनसे बर' थुनलाइ आफादजों फालिनायसा जथुम्मायाव आं बाहागो लानानै खोब मोजां आरो गोजोननाय मोनदों। मोनसे खुगा लाइसि थामथि खुगा लाइसिनि मुङा मिजिं देवना बेखि बेखौनो मोननानै गोजोननाय मोनदों। थुनलाइखौ नागारनानै मोनसे हारिया थांनानै थानो हाया आरो बे थुनलाइनि सायावनो हारिनि इयुना गासैबो सोनारो। बेनिखायनो थुनलाइखौ जौगाहोनाया जों साफ्रोमनिबो दायित्व दङ। बेवहाय राजखान्थि मालाबाबो बाथ्रा थानो हाया, धोरोम खान्थिनि बाथ्रा मालाबाबो थानो हाया। जेखि धोरोम जेखि राजखान्थियावनो थायाथों मानो थुनलाइया थुनलाइयानोखा, बिमाया बिमायानोखा, बिमानि रैसुमै रावा रावानोखा। बेखौ मालाबाबो जों गाबगानो हाया आरो सोलायनोबो हाया। गतिके बेखौ फोथांनो थाखाय जेखि बेबस्थानि गेजेरजोंनो जाया मानो जोंनि सरकारा मानबिका प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जेब्लायबो जौगाहोनो थाखाय खामानि मावलांगोन आरो मावगासिनो। थुनलाइ होननाय मोनसे आफाद गैजाया, बे आफादा खिन्थु बा बे हारिया खिन्थु बारा गोबाव थांनानै थाया। दिनैनि मोनसे सार्भे बायदियै पृथिबियाव प्राय 7,000निख्रुइबो बांसिन स्पोकेन लेंगुवेजेसफोर दं, खुगाजों रावलायग्रा रावफोर। 2040-50 नि गेजेराव बियो फैयै फैयै 250 थाल' थाफैगोन बायदि मोनसे सन्देह खालामदों। जोङो गिनाय फैदों। दिनै आंबो बर' मिडियामावनो फरायनाय सासे फरायसा। जोंनि समाव जों जेब्ला प्राइमारि स्कुलाव फरायदोंमोन बे समाव स्कुला बेरगावलायोमोन। आं जेब्ला प्राइमारि स्कुलनि फोरोंगिरि जादोंमोन सार जुनायाव, आं फोरोंनाय स्कुलावहाय हारसिंनो 175 स्टुडेन्टखौ फोरोङोमोन आङो प्राइमारि स्कुलाव। दिनैथ' बहा 175 स्टुडेन्टआनो बबेबा स्कुलाव गैलिया, दुखुनांथाव बाथ्रा। बेफोरखौ इनकारेज होनो थाखाय बर' थुनलाइया मोजाङै मावलांथों, जोंनि बर' बिमाफोरा जोंनि बर' बिफाफोरा गावनि फिसाफोरखौ फरायसालियावहाय बर' रावजोंनो बर' बिजोंजोंनो फोरोंथों होननायनि मोनसे थांखिजों जोंनि सरकारा दिनै माखासे आसनि लानो नागिरदों। बेनि गेजेराव गोनां गोनां थावनिफोराव जों गासिबावबो हाजोबाब्लाबो जि जायगायाव थुनलाइनि सेन्टार, जेब्लायबो थुनलाइखौ लानानै उथुमाय महरै थुनलाइखौ जौगाहोनायनि थाखाय खामानि मावबाय थायो। बनरगावआवबो चिफ सारा मोनसे बाथ्राखौ बुंहरदों, थुनलाइनि अफिसखौ लुखांनो आरो बे अफिसाव थानानै थुनलाइनि थाखाय रोहो रोहो खामानि मावनो हानाय बायदियै 10 लाख रां बिथांमोननि थाखाय होनाय जाथों होननानै। बेखौ आं चिफ सारनि जानानै नोंथांमोननो बुंथिनाय थाबाय। नैथियाव मानबिका आफादगिरिया मिजिं देवना होननाय मोनसे खुगा लाइसिखौ थामथि बिसान, बेखौ बे बिजाबखौ आंखौ बेखेवनो दायित्व होनायनि थाखाय आं गावखौ खोब खाफाल गोनां होननानै सानबाय आरो बेखौ बेखेवनाय जाबाय। थामथियाव आं मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरबाय। जोंनि हारिया पलिटिक्सखौ गिनानैथ' लाब गैया। पलिटिक्सआव दिनै आं दं, गाबोन गैया, समफोर गुबुन जेनेरेसना फैगोन। बे पलिटिक्सआनो हारिखौ फोजोबगोन नामा? मोनसे गिखांनाय फैदों। पलिटिक्सनि थाखायनो थुनलाइगिरिफोरा दायनिगिरि जागोन नामा? मोनसे गिखांनाय फैदों। 2007 मायथाइयाव आं रौरोथोनाव खोब लिरबाय थायोमोन, होनब्ला जानायनि जायैनि हरलाबाय थायोमोन। बावहाय NDP जों BLT जों गावलायलायनो फेर फाथिलायदोंमोन मेदाघाटआव। गावलायलायनोबा फै मेदाघाटआव, नै थांगासिनो मेदाघाटआव गावलायनो, बिदि आरो। आं बा कलेजाव फोरोंगिरि जानानै दङमोन। रौरोथोन बबेबा मोनसे बिसानाव आं 11 पइन्ट खालामनानै बिसोरजों चेलेन्ज खालामदोंमोन। नाम्बार 1 चेलेन्जआनो जादों, नोंथांमोना थारैनो जुदि हारि सिबिग्राब्ला, हारिनि थाम मोनथायनि थाखाय दावहा नांमारदोंब्ला
हारिनि थामोनथाइनि थाखाय गावनि थैखौ सेक्रिफाइस खालामदोंब्ला, हारिनि थामोनथाइनि थाखाय माइनाव बिमाखौ जुदि दुखुथिया खालामनो नागिरदोंब्ला खलम हमनानै जोंजों दावहा नांनो फै सिलायखौ गारनानै होननानै आं चेलेन्ज खालामदोंमोन। रावबो लिरगिरि आंखौ डिफेन्सिभ होआखै, खिन्थु आंखौ नागिरदोंमोन माखासे ग्रुपआ बेखौ डिए नांगौलै होननानै।